गिबियावनो बेलासिनि खुलुमनायखौ बयनोबो जासिबाय। दिनै बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि गेजेरजों आं गासैबो बिटिसियाव थानाय आरो आसामाव थानाय रायजोफोरनिसिम खुलुमनायखौ बावहरबाय आरो बुहुमाव थानाय बर' हारिनिसिम माखासे मेसेजखौ आं होनो ओंखारदों। दिनै जनजाति सुरक्षा मन्चनि नाजानायनि गेजेरजों जनकलाल बसुमतारी बिथां सासे रिटायार्ड अफिसार, एफा गिदिर अफिसारा दिनै रिटायार्ड जाखांनायनि उनाव 70+ बिथांनि बैसोआ, थेवब्लाबो जे बिथाङा माने गावनि मोन्थाय, हारिनि मोन्थाय, ट्राइबेलफोरनि मोन्थायनि थाखाय जे आवाज होदों, बिथांनिसिम आं सिगाङावनो माने थोजासे साबायखर जासियो। आरो दावराव दोख्रेब नार्जारी, वार्किं प्रेसिडेन्ट जनजाति सुरक्षा मन्चनि, बिथांनि नाजानायावनो दिनै माने ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे गिदिरथार फिथाइ मोननो हादों होननानै आं सानो। बेनिखायनो गुवाहाटी हाइकर्टनिसिमबो साबायखर थाबाय आरो बे रायखौ, बे बिजिरनायखौ होनायखौ आङो गोसो गोरबोजों बरायो। दा दिनै बेहाय जे एथ' गिदिर मोनसे फिथाइखौ मोनदों, दावराव दोख्रेब नार्जारीया जेलाव दङ। जेलाव थानायनि थाखाय जों दुखु। जेल जानाया बयबो जायो, नाथाय दावराव दोख्रेब नार्जारीनि देहाया मोजां नङा। बिथाङा हार्ट उइक, लोमजानानै दं बिथाङा, आरो गलब्लाडारावबो अन्थाइ दङ, गलब्लाडार स्टन मोनदों। बिथांखौ जोंनि सिभिल हस्पिटाला रेफार खालामबायमोन GMCHआव, आरो कर्टआबो, जेइलाबो रेफार खालामदोंमोन। नाथाय दावराव दोख्रेब नार्जारीया गावनो गोख्रोङै बुंदों जे बे खाजानाय अबस्थायाव पुलिस फायखि लानानै सिखाव बायदि, दाखाथि बायदि, क्रिमिनेल बायदि बिथाङा गुबुनाव सिकित्सा खालामनो थाङा। जेब्ला उदां जागोन अब्लासो बिथाङा ट्रिटमेन्ट खालामगोन, नांगौबा जेलावनो रानज्रिं खुनज्रिं थैगोन होननानै बिथाङा बुंदों। दिनै जोङो न'खरनि जानानै, आं दावराव दोख्रेब नार्जारीनि असे बिब', बे आंनि असे फंबाय, आरो आंनि फंबायनि हिन्जाव साधना, आरो आंनि माखासे हारिखौ मोजां मोनग्रा लोगोफोर, आरो न'खरनि जानानै जों दिनै बेवहाय मोनसे माने दुखुबाबो रंजानाय मोनसे खालामदों। बे रंजानाया बेनो जे दावराव दोख्रेब नार्जारीया गमामायैनो 2014 सननिफ्राय सरनिया कसारिफ्रा जे नंखायै सिखावै बर' कसारि होननानै ST सार्टिफिकेट लादों, बिनि थाखाय जुजिबोदों। जुजिबोनानै दिनै जे देरहादों। ओंखायनो दावराव दोख्रेब नार्जारीया न'आव गैयाब्लाबो जोंनि बिथांनि मावनायखौ मोजां मोननानै, गोसोआव खुसि मोननानै जों दिनै न'खरैनो माने ज' जादों। बेवहाय साहा कापसे लोंलायदों। साहा कापसे लोंलायनानैनो जोंनि बे मोजां मोननायखौ जाहाथे बयबो समाजा बुजिथों, न'खरनि जोंनि मोजां मोननायखौ, जोंनि हामलायनायखौ होनो होननानै नोंथांमोनखौ खस्थ' खालामनानै लिंहरनाय जादों। दिनै जोङो बेवहाय माने प्रेस मिट होनायनि थांखियानो बेनो जे जों जे खुसि मोनदों दावराव दोख्रेब नार्जारीनि मावनायाव जे गोरोन्थि गैया, बेखौ जोङो रायजो राजानि खाथियाव फोरमायनो नागिरदों, आरो गावनि अधिकारखौ जाहाथे जों बयबो मोनलायो, बेनि थाखाय बयखौबो खावलायनो नाजादों। बेनो MP 5 नं लकसभा समस्तिया ST रिजार्भ, STफोरनि थाखायनोखा बियो। दा बे ST रिजार्भआव दिनै नंखाय नकल सार्टिफिकेट लानानै नब कुमार सरनिया बिथाङा MP जानानै दङ 9 बोसोर। बिथाङा बर' कसारि होननानै सार्टिफिकेटखौ लादों, नाथाय बिथाङा बर' कसारि नङा, सरनिया कसारि। सासे सरनिया कसारिया खुनुदिनबो ST जानो हाया। दिनै बिथांनि प्रेस मिटखौ नुदों, हयथ' रायजो राजाफ्रा बयबो नुदों। बिथाङा बुंदों जे बे बिथांनि सार्टिफिकेटखौ रावबो दाननो हाया, खारन 2019आव आसाम सरकारनि केबिनेटआव डिसिसन लानानै माने बेखौ पार्लियामेन्टआव फाथायहरदों जे सरनिया कसारिफ्राबो ST जानो हायो, नाथाय बेवहाय कनस्टिटिउसननि राइट गैया होननानै बिथाङा गावनो सिखार जादों। होमबा कनस्टिटिउसननि मोन्थाय गैयाब्ला बिथांनि जे सार्टिफिकेट बे नकल नंगौना नङा? निस्सय नकल। दिनै बेखौ MP बायदि पस्टखौ बिथाङा 9 बोसोर आवग्रिनानै लाबाय। जे जायगाया ट्राइबेलफोरनिमोन, ट्राइबेल मेनलि बर'निमोन, खारन बे ओनसोलाव बर'आनो बांसिन, जिहेतु बर'फोरनिनो सिटमोन बियो। दा बेखौ आरोबाव जोंनि बे BTC एकर्डआव 6 सिडिउलनि आधाराव आरोबाव बे राफोदसिनमोन बर'नि सिट हिसाबै, बेखौनो दिनै नब सरनियाया बे सार्टिफिकेट बर' कसारि होननानै थगायनानै लादों। नाथाय बर' कसारिब्ला बिथाङा मानो अबर' संगठन दाखो? प्रश्नआ बेबो। बर'नि हेंथायै
ट्राइबेलनि हेंथायै जेरैबायदि खामानि मावदों बिथाङा बे मुगैथावना। आरो बेल' नङा, बेजों लोगोसे माखासे नकल सार्टिफिकेट लानानै सरनिया कसारी बिथांमोनहा नकल सार्टिफिकेट लानानै फरायनायनि रिजार्भेसनखौ बिथांमोनहा आवग्रिनानै लादों, साख्रि बाख्रिखौ आवग्रिनानै लादों। माखासे मोनथाय गोनां जायफोर ट्राइबेलफोर थाखानाय बिथांमोना बिनिफ्राय बन्सित जादों, गोजानाव थानो गोनां जादों। बेफोरनि समान जोङो गोबाव समनिफ्रायनो भुगिबोनांदों। दिनै बियो हाइकर्टआ जे राय होबाय बियो जोबोद बाख्नायथाव। दा बेखौ जोङो लानो रोंनांगोन। लानो रोङाबा आरो बिदिनो हाइकर्टनि अर्डारा अर्डारल' थागोन। गुबैयै नब सरानि सार्टिफिकेटआ दानजाखानायाथ' दानजाखासिगोन, गोख्रैनो दानजानांगौ। आरो बिथाङा मास मोनसे जा मोननै जा एमपिनिफ्रायबो दानजानांगौ। एमपि जिहेतु आयेनाव दंखायो, बे जोंनि बाथ्रा नङा, आंनि बाथ्रा नङा, बेखौ हाइकर्टआनो अर्डार होनाय आरो बे कनस्टिटिउसननि भारत संबिधाननि खोथाखा। बिदि हिसाबै बिथाङा सानसेनि थाखायब्लाबो दानजानांगौ। नार्जारिया दिनै जोबोद दुखुनांथावै फान्दायनानै बिथांखौ खाहोनाय जादों। ओरैबायदि फान्दायनानै बिथांखौ केसफोरखौ जाबसिनना हरदों, बेनि थाखाय मुगैथाव। जाय बिथांमोनहा दावराव देख्रेब नार्जारि बायदि सासे निष्ठावान जाथि सिबिग्रा हारि अनफावरि मानसिखौ नंखाय फाला दाय फोनांदाबनानै फान्दायनानै खाहोदों, बिथांमोनखौ आं मुगैयो, आं निन्दा खालामो। खारन दावराव देख्रेब नार्जारिया दिनैनि वार्कार नङा। 1987निफ्राय जेब्ला एबसुआ आन्दलन खालामदों, बिनि सिगांनिफ्रायनो बिथाङा कलेजाव थानानैबो हारिनि खामानि माने भाषा आन्दलन, स्क्रिप्ट मुभमेन्टआव बिथाङा बाहागो दंमोन। दा बड'लेण्ड मुभमेन्टआव डिभाइडेसन 50-50 उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फानि दैदेननायाव जे आन्दलन जादों, दावराव देख्रेब नार्जारिनिफ्रायनो जाजेनो। बि न'खरावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दङमोन। आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मजों मोनसे बिसनायाव गंसे थोरसियाव ओंखाम जालायनानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नीति आदर्शजों सोलिबोनाय दावराव देख्रेब नार्जारिया बै समावनो खुनु धरनै गाज्रि खामानि, समाज बेरेखा खामानि बा सरकार बिरुद्धि खामानिखौ मावबोफेराखै। नैबे बैसोआव 60+ बैसोआव आरो जे बेहाय मोनसे पदमर्यादा दङ, जनजाति सुरक्षा मन्चनि थाखाय, हा हुनि रैखाथिनि थाखाय, ट्राइबेलनि रैखाथिनि थाखाय जे राव होबाय थादों, बेबायदि मानसिखौ दिनै नंखाय फाव फान्दायना खाहोनाया बिनि बायदि अगेन मुगैथाव थानो हाया। आरो बेखौ जों स्पष्टयै मिथियो, बे जोंनि गेजेरावनो जालायलायनाय राजनैतिक खैसारनि गेजेरजों जादों। नाथाय दावराव देख्रेब नार्जारिया दिनै राजनितियाव गैया। नैबे जनजाति सुरक्षा मन्चनि गेजेरजों नब सरनिया बायदिनि नंखाय नकल सार्टिफिकेटखौ बोरै खारिज खालामनो हागोन, बोरैहाय बे आयेनखौ बे आयेननिफ्राय माने मोनथायखौ मोनहोनो हागोन। बिनि थाखायनो बिथाङा 2014आव BPF राजखान्थि दोलोनिफ्राय जानगार थानानै जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै खामानि मावदों। दा बेहाय जोङो जामिननि थाखाय थाबायदोंमोन। दिनै मास मोननै बारलांबाय। जानुवारिनि 7 थारिखआव एरेस्ट खालामजादोंमोन हर गेजेराव। फैनानै दाख्लै मार्च दाननि 7 थारिख थांबाय। जोङो 18 थारिखआव मोनसे कर्टआ राय होदोंमोन बेलनि थाखाय। बेहाय जों खोनादोंमोन जे कर्टआ राय होबाय, बिनि अर्डार कपिया फैनांसिगौ, बेल जासिगोन। नाथाय फैनानै मैया जों मिथिबाय जे बिथांनि बेलआ रिजेक्ट जाबाय। दा बहायबो पलिटिकेल कनस्पिरेसि निस्सय दङ, जायनि थाखाय जाखानाय बेला जायाखिसै। दा जाय बिथांमोनहाबो इनाय भाबै पलिटिकेल कनस्पिरेसि खालामबाय थादों, बिनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो दावराव देख्रेब नार्जारिया गावनि देहाखौ फाहामनायनि सुबिदा मोननो थाखाय बिथांखौ गोख्रैनो हगारनांगौ। सरकारनि फारसे, आसाम सरकारनि फारसे आं दिनै बे मिडियानि गेजेरजों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारनि फारसे आं बेखौनो खावलायगोन, जाहाथे दावराव देख्रेब नार्जारिया गोख्रैनो गयो आरो बिथाङा जाहाथे मोजाङै गावनि देहाखौ फाहामनो सुबिदा मोनो। बाहाय माखासे मानसिया ओरैबायदि बाहायजाबाय जोंनि गेजेरावनो, हारिनि थाखाय राव बुंनायफोरनि खुगाखौ, हारिनि थाखाय राव बुंग्रा मानसिफोरनि खुगाखौ बन्द खालामनाय। जेरै दावराव देख्रेब नार्जारिया जेलाव थांदों, बे ओइदिनखालिबो 6 थारिख खालिबो हानि मोनथायनि थाखाय आवाज होदोंमोन। बेल ब्लक सिङाव थानाय बर'नि हा हुनिफ्राय रैखाथि होनाय बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादोंमोन। भादारमारि बायदियाव सरकारा हा से नागिरनायनि सायाव आवाज होदोंमोन। दा बेबायदि जातीयताबाद हारिनि थाखाय खामानि मावबाय थानाय, लेखा लिरो बिथाङा, जारिमिनखौ जोबोद लिरो, दा फरायोबो, आयेननि बाथ्राखौ बिथाङा जोबोरैनो स्टाडि खालामबाय। दा बेबायदि हारिनि मोनथाय
आयेनखौ रोंगौखायनो जारिमिनखौ मिथिगौखायनो बिथाङा हारिनि मोनथायनि थाखाय खामानि मावनो आवगायबोयो आरो मावनोबो हायो। दा बेखौ बन्द' खालामनानै दावराव देख्रेब नार्जारिनि खुगाखौ बन्द' खालामनानै बिथांनि मुभमेन्टखौ बन्द' खालामनानै बर' हारिखौ दुरबल खालामनायनि मोनसे कुचक्र होननानै आं सानो। दाथ' बिनि देहाया जोबोर गाज्रि, बेना हार्टआ खोब गाज्रि माबायाव दङ, कन्डिसनाव दङ। बेना 48ल' माबायानो हार्टबिटआ, आरो बेजों लोगोसे गल ब्लाडार स्टन मोनफाबाय बेनियाव। बेयो दा खोब दुरबलैनो दङ जेलाव। सम सम थाङो आं नायो। बियो होनो आं थांबा, मानसिफोर थांबा आं मोजाङै दं होनो, खिन्थु मोजां नङा बेनि देहाया। बेखौ सिभिल हस्पिटालाव लाबोदोंमोन दाखालि जोङो 6 दिन दोननानै। बेखौ एसे ट्रिटमेन्ट खालामनानै बिसोरो डाक्टारबो गैया नालाय बाहाय, बे रेफार खालामनो बिबाय थाबाय। ओमफ्राय 6 दिननि उनाव बिसोरो रेफारखौ हरबाय GMCआव। खिन्थु सारा आं थाङा, बेबायदि दागिखौ लानानै आङो ट्रिटमेन्ट खालामजाया होननानै, बियो नांगौबा आं जेलावनो थांफिनगोन होननानै जेलाव थांफिनबाय। आरो दाबो माबानिफ्रायबो जेलनिफ्रायबो बेखौ लांनायनि बेब'स्थाखौ खालामदोंमोन, खिन्थु बिनि गोसोआ ओरैबायदि मानिया, आं थाङा। आं जेराव आं निर्दोषि, आं दसिनि दागोखौ लानानै आं मानो बेहाय ट्रिटमेन्ट खालामजानो, आं खालामजाया। नांगौबा आं जेलावनो थैथों, थेवब्लाबो आं खालामजाया होननानै बियो दासिमबो जेलावनो दं, आरो बियो थांनो नागिराखै दासिमबो ट्रिटमेन्टआव। जों बेनि थाखाय दुखु। बेलाथ' जों आसा खालामबाय थादोंमोन 18 तारिख फेब्रुवारियाव हियारिं जादों हिसाबै सानथामनि गेजेराव मोनगोन रिजाल्टखौ होननानै उकिला बुंहरबाय थानायखाय जों आसा खालामनानै नेबाय थादोंमोन। फैयै फैयै जोङो मैया मोनफैबाय, बेनि माबाया बेला माने माबासो जाबाय, मा होनो रेजेक्टसो जाबाय आरो। दा बेनि थाखाय जोङो आरो गोदानै जोङो आरो बेखौ पिटिसननि थाखाय जों प्रिपेयार खालामफिननांसिगोन आरो दा बिदि। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।